Guys, welcome to my another videos. Then एसे टाइम मोननाय ओंखारबोदों आरो ना आङो एकदम बेनिफ्राय माने गयमा टाउन एसे बेरायनानै नोंथांमोननो देखायगोन होननानै नोंथांमोना नायबानो जाबाय दा आं थांनानै देखायगोन आरो ना एसे आरो ना बासजों थांगोन आङो सिटि बासआ इयाव नेथ'नानै दंहैयो पुरा भिर गोजाथार आरो ना नायनो हागोन बिसोरो एकदम सब भिर गोजा बासजों थांसै आरो ना बासआव सिटि बास सरि टाउन जावलायासै ना स' गाइस दा बेयावनो थांसै आरो ना बेयाव दा मानसिफोर गाखोहांगासिनो आरो ना लासै लासै फुल जाबाय थांगोन आरो ना इयाव दा नोंथांमोन देखायलांगोन आं नायबाय थाबानो जाबाय आंनि बे भिडिअखौ थांगासिनो आरोना जों दा मोनहैसिगोन बारा गोजान गैला नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दा थांनानै आरो आं देखायनोसै नोंथांमोननो बेसेबां हायो मा दं मा गैयाना दा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बेसेबां हायो आं नोंथांमोननो देखायगोन आरोना दिनै एसे टाइम मोननायखाय फैबाय आङो नङाबाथ' टाइमबो मोना नालाय नोंथांमोना नायबाय थादो गारिनिफ्राय ओंखारबाय आरो ना दा स' गाइसमोन जों दा आं नोंथांमोनखौ बै गोजौनिफ्राय देखायनोसै आरो ना दा बै गोजौनिफ्राय टिसिपि गेट होना थांनानै बे गोजौनिफ्राय देखायगोन आं नोंथांमोननो भिउखौ माबादि नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो ना बेयाव पुरा ट्राफिक पुलिसफोरबो बिराद दं आरो ना इयाव दायो आं देखायनोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय स' बे गेटआव गाखोनायसै बेखौ बेनिफ्राय आं दा नोंथांमोननो भिउखौ देखायनोसै आरो ना मादै नुयो आरो ना गोजौनिफ्राय दा आं गोजौआव गाखोलांगासिनो बिराद गिर जायो नालाय लामाफ्राव ओंखायनो बिदि गेट बानायना दोननाय दं आरो ना टिसिपि गेट होनो बेखौ कहिमानि आरो ना इयो लोगोफोर कहिमानि बिराद मोजांखा नै इदि आरो ना एकदम पुरा नायनो हागोन नोंसोरो ब्लगारफोर बिराद फैयो आरो ना बेयो कहिमानियाव नोंथांमोना नुदों जानो हागौ इयाव नोंथांमोना नायबायबो जानो हागौ दा देखायहरसै आङो सब एकदम हाजो नालाय सब हाजो गोजौआव बिल्डिं गिदिर गिदिर दंजोबो आरो ना सब बिराद गिदिर गिदिर बिल्डिं आरिफोर दङ ओरैजाय स' बेनिफ्राय बिदि आरो ना नै नायनो हागोन नोंसोरो मोजां कालारफोर आरो ना दैसा लामा फिसा नालाय ओरैजाय बिराद भिर जायो आरो ना एकदम गारिफोरा बिराद ट्राफिक जायो आरो ना दायो ओंखारबाय आरो ना बेयाव जायगा फिसाबाबो बेयाव पपुलेसन बिराद दं आरो ना एकदम बिराद मानसिफोर दं आरो ना बे जायगायाव दिनै बिराद मोजां नांबाय आरो ना बेरायनानै एसे गोजान जायगा बेरायनो हाबाय आरो नोंथांमोननोबो देखायनो हाबाय आरो नोंथांमोननो देखायबाय थागोन बेसेबां हायो आरो ना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जेबो मिन्थिया एकदम बेरायलाबायसै आरो ना दा खामानिथ' गैया नालाय जेबो बेरायलाबायसै जेबो माबाथ' गैया नालाय
बेनो आरो आं बेरायनो फैनाया नोंथांमोननो देखायनाया दा थाबायनानै देखायसै बिदिनो नै नायनो हागोन मादि भिरखौ दा नोंसोर नुखादों जानो हागौ केमेरायाव दा नोंथांमोन आं एसे देखायनानै थांसै बिदिनो ना दा नोंथांमोना दहाय फैनायाव नुबाय जानो हागौ भिउफोरा मादि हाजोफोरा बिराद गिदिर गिदिर दं आरो ना हाजो गोजौआव नालाय इयो स' आं नोंथांमोनखौ होनो आरो ना मालाबा नोंथांमोनाव फैबानो जाबाय बेयाव बेरायनो बिराद मोजां आरो ना बेरायनो जागाया मोजां नाङो आरो ना फैनानै गस्लाफोराबो माबाफोराबो बिराद मोजां मोजां मोनो आरो दा ओरैजाय स' नोंथांमोना ओरैजाय फैगोना फैयाखै मालाबा फैबानो जाबाय आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो आरो ना बिराद मोजां नाङो आरो ना फैनानै दा आरो बेरायलायसै एकदम हाजोल' नालाय गाखोनांगौ मेंगुलायो आरो ना गाखोनानै नायनांगोन दा एसे आगोलसो थांनानै देखायबावसै नोंथांमोना मोजां मोनोबा एसे मा खालामनांगौ मिथिखायो नोंथांमोना एसे हेल्प खालामनानै होबानो जाबायना नोंथांमोना नुबाय जानो हागौ मादि आरो ना आं नोंथांमोना हाजासिमखौ देखायबाय आरो ना मादि बेरायनानै दा बिराद मोजां मोजां भिउ पइन्ट दं आरो ना आं थांनो हायाखै आरो ना दा बेसेबां हायो ओरैनो टाउनाव फैनानै देखायफैदों आरो ना आं दायो थांफिनसै आरो ना दा फैखांनानै हारसिंनो बिराद थाबायबाय माबाबाय जात जाबाय लोंबाय आरो ना दा थांसै रुमाव थांफिनसै रुमाव थांनानै रेस्ट लायसै गोबां मेंबाय आरो ना दा माबा नागिरसै नोंथांमोना आंनि बेखौ मादि नांखो नोंथांमोना मिथिखायो मा खालामनांगौ स' नोंथांमोना एसे हेल्प खालामनानै होबाय आरो ना